हेलौ खुलुमबाय रायजोफोर आङो आंनि एमाव जाग्लां इउटिउब चेनेल आरो फेसबुक पेजनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय दिनै आं आरबी फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय मोनसे इसारा मिउजिक भिडिअ दा इसारा मिउजिक भिडिअनि माखासे मेकिं भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय देखायनो आखायाव लादों आरो बियो जाहैबाय जोंहा लादाखनि माखासे दाब दाब जायगायाव लानाय जादों बेफोरखौ आङो नोंथांमोननि सिगाङावहाय देखायनो आखायाव लादों दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै गालांदो आरो आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो Shooting लागासिनो जोंना shootingनि शटआ बिफुल बैनि नामा मा नाममोनलाय जों दहाय थाथ'नाया हा पकेटआ नुब्राबेलि मुग्राबेलि ना नुब्राबेलि नुब्राबेलियाव लागासिनो जों दा नुब्राबेलिनि एसे गाहायाव आरो एबार नेक्स्ट लकेशना बेयाव लागोन ओमफ्राय आं नैबे फट' खेबजानोसै जोंना गारिया बिदिनो दै दं भैया मेरे को फोटो उठा के दे दो माबानि सैमाया लादाखनि सैमाया जामफ्राव जायो मेरला दं गुफुर दं गोसोम दं जाथि दं मा बुस्थु बेलाय खैजिमा बाहा दिस इज कल्ड राइडार्स औ राइडार्स होनो बर'नबा मा होनोथाय हान्थियारिफोर होनो खोमा हान्थियारि दावबायारि हादर दावबायारि होनदों बेजों लोगोसे फारलि जि जाबाय आं गोदो जायोमोन सक्तिमान होनलायमोन आरो सक गोथाव फारलि जिया जानो नालाय ख्रुमलायनाय आंबो मोनसे हरदो सक्ति जानायनि खालथावलायलायो थेंक इउ आंबो जानोसै रायजोफोर फारलेजि ब्रिटानिया फारलेजि सक्तिमान दूरदर्शन होननायसो ओमफ्राय एन्टेना फिदिंनांगौ र' नेट नाङाखै बारा सक्तिमाना जुनियर जि जागासिनो दा Five, 6, 7, go! 5, 6, 7, go! Hey guys, नै जों दा माने हटेलाव नेक्स्ट डेनि शुट दिने जों दा टेन्टआव थादों आरो टेन्टआ ओरैबायदि स्टाइल दा नोंथांमोना नुबाय जानांगौ टेन्टआ बिराद मोजां फेसिलिटिया बिबार बागान आपेल फिथाइ इरि दंजोबो आरोना बिराद मोजां ओमफ्राय बै मा होनो खिजुर बायदि माबा मोनसे फिथाइ दं बिराद गोथाव आरो गोदैया ओमफ्राय नैबे हटेलावनो आरोना बे हटेलनिनो टेन्ट जों बे हटेलाव थादों गोजौआव मोननै रुम लादों ओमफ्राय नैबे गाहायावहाय मोनथाम रुम लादों आरो आं टेन्टखौ बिराद मोजां मोनदों बेनि थाखाय टेन्टआव थादों आरो बिराद मोजां गुड मर्निं हाँ कैसा हो हाँ ठीक है
guys नै जों दा माबायाव उदगाद' जों शुट लानो नागिरदों उदगाद'नि खाथियाव थांगासिनो जोङो दा बुरजा खाबगोन आं नोंथांमोननि सिगाङाव देखायगासिनो ओइयावनो उदगाद'आ दा खाथियाव देखायनोसै आं उदगाद'खौ नुफैबाय जोंहा दाना उदगाद' एसे मोजांखा ओमफ्राय आब'मोनजों रायज्लायदों बिराद मोजां मोनदोंनो जोंनि ड्रेसखौहाय एसे मोजांखा वाव उदगाद' हिटखा जोंनि ड्रेसखौ बिराद मोजां मोनदोंनो आब'खौ ओमफ्राय आब'जों फट' लाबाय Looks. Korea cut. अन्थाइ जागासिनो नै रायजोफोर बे मन्दिराव जों फैदोंमोन ओमफ्रायो मा होनो बेवहाय बिदि अन्थाइ जाबनानै गालाङोबा माने साननाया जाफुङो आरो बेनि थाखायनो आंबो ट्राइ खालामदोंमोन जाबाय नै जों थानाय टेन्टआ नैबेनो नायदो नैबे बिसिना आं उन्दुनानै गुलाय गुजाय खालामजोब्बाय ओमफ्राय नैबेयो आलना ओरै जिरायग्रा टेबोल फननि दङ ओमफ्राय नैबेयाव मोनसे एक्सट्रा बेड दंबावो सिंगेल ओमफ्राय नैबे जाहैबाय माबा ड्रेसिं रुम ओमफ्राय नैबे जाहैबाय बाथरुम लेट्रिन ओमफ्राय नैबे जाहैबाय आखाइ आथिं सुग्रा आरो नायनो हागोन आयना दंलायबावसो ओमफ्राय दा जों थांनोसै बेनिफ्राय माबाफोर बावबायबायदों नामा नंदों बावाखिसै दै बथल गंसे लांफानोसै आरो दा लोंनो ओमफ्राय नैबेवहाय मोनसे रुम दंबावो बे जाहैबाय ओरैनो साय लोंग्रा ओमफ्राय नैबे मैया मोनायाव ओंखाम जानो हायखौ बेयाव दोनफैदोंमोन आरो आं ओमफ्राय बे मोनसे बारेन्दा नैबेनिफ्राय डाइरेक्ट नैबेखौ नुसारजोब्बाय आरो गासिबो टेन्टफोरानो बेबायदि गोजा दा नुनाय बायदि बिबार दंजोबो साइड साइडआव बिबार गायजोबनाय गोजा बैफोरबायदि थाब्रा थाब्रा दं नोंसोरनि खिथाहैनो ओमफ्राय आब'आ नैबेयाव मोनसे माबा सुट लादों आरो ना मैयायो नैबे बैयावहाय नै जि मोजां जिरायनानै बिबार बारि बिबार बागान बरियाखा हिटखा ओमफ्राय आपेल फिथाइबो दंबावसो ओमफ्रायो रायजोफोर आपेल फिथाइबो दंबावोसो आपेल फिथाइखौ आङो देखायलांसै आरो ना नोंथांमोननो जि मोजांखा सिनारिया जों थानाय जायगाफ्रा नायलाय नैबे दंफाङाबो जि मोजां मोजां आरोना ओमफ्राय नैबे माबा फिथाइ बोरैबा नामथारमोनलै जाजायो आरोना ओमफ्राय नैबे बिबारफोर माने हाजोखौ जि मोजां नुहुरो बेवहाय बिबार गायजोबनाय आरो मैगं एरिफोरबो दङ बेखौ मैगंफोरखौ जाजोबो जों नै आपेल बिफाङा हनै ओइ आपेल फिथाइया गाइस नै दा जों आब'मोन थानायाव आं थांनोसै ओमफ्राय नै आपेल बिफाङा माने खाबानो जाबानो मोनो आंनि जानो गोसो जाबाय मोनथ'वाखै आपेला ओमफ्राय दा जानोसै आरोना बे लकेल आरोना ओमफ्राय आपेला ओमफ्राय बे मोनसे गोजा गोजा फिसा फिसा दङ बे गोथावथार टेस्टिथार हनै आपेल बिफां बारियाव बिल्डिं मोनसे मा राव जाखो बियो मेसेज जि मोजां जायगाया नै नेचारेलफ्रा वाव what is the title class आयौ बिबार बागानाव आपेल फिथाइ जि बुरजा खानाय आपेल फिथाइया लारि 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 गाइस जोंनि बे आपेल बागानाव माबायदि मोनदों नोंथांमोनहा नायनानै जोबोद मोजां मोनदोंना जायगायावनो आपेल फिथाइ बागान जायगायावनो मैगं बागान जायगायावनो बिबार बागान लाइ लाफा मुला गाजर आलु बाथोन गासिबो मोनजोबो बेयावनो नोंथांमोनहा नायदो आपेलखौहाय आपेल फिथाइखौनो थाइसे एसे अरख्लानो गोसो जाबाय आं थाइसे अरख्लाखुमानोसैहाय आङो फैया गोथांसो आपेल फिथाइया ओमफ्राय नैबे बिबारजों याक नुबाय जानाय याक जोंनि गामिनि याक बिनि गाइखेरा जोबोर गोरा जों माबायावसो सिक्किमावसो मोनजादोंमोन बाग मिल्का भाग बानायनाय मुभि बानायनाय जायगानि बियो जि मोजां सुन्दुरिथारानो बियो हिन्दीनि औ हिन्दीनि बे पान्जाबसिनि टायार खाना ओंखारनाय जायगायावनो बाग मिल्का भाग What is the title of the flash? Wow.
guys जोङो इउरिनेल खालाम लाखिदोंमोन आरोना नैबे जायगायावहाय बिराद मोजां ओमफ्राय जोङो नैबे बाबुखौ लोगो मोनबाय आरोना सना मोजां ना मोजां आरो मोजां औ ओमफ्राय नों माब्ला थांफिनगोन औ आरो आङो एसे गोबाव जागोन ना औ माथामाथि आङो 5 मान्थसो लागोन अल इन्डिया फुरा कमप्लिट खालामनो अ दे होमबा मोजां दे सेफ जारनि आगै औ दे आसोलिथ' आं लोगो मोननानै आबो दा बे फंबायखौ लोगो मोनदों जों दा ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय लोगो मोननानै उन्दैखौ बिथाङा दानो थांथ'वा जाहैदों बे 5 मान्थसो लाबावगोन आरो अल इन्डिया माबा बेरायजोबनो नागिरदों स' बिराद बयबो सापर्ट हर जोंबो सापर्ट हरगोन बिथांखौ आरो नोंथांमोनहाबो हाजासे सापर्ट हर आरो अननानै 5, 6, 7, go! 1, 2. वाव नै जों ओरै सुट सोलिगासिनो ओमफ्राय नै राइडारफोर फैगासिनो बबे रायजोआव थांगोन बिसोर हादर दावबायारिफोरा जों लागासिनो दङ